खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि एसबी बड निउज चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। चिरां आरो क'क्राझार जिल्लायाव सोरखारि गावबुरा हिसाबै थिसनथाइ होनो थाखाय गावबुरा गौथुमनि दाबि। अल बिटिएडि गावबुरा आफादा क'क्राझार सहरनि साखाथि खासिबारियाव थानाय गावबुरा भवनाव खौरांगिरि मेल खुंदों। दुलाराय आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि गावबुराफोरनो आसाम सोरखारा खाबु होनाय बायदि बिटिसि सोरखाराबो होनांगौ होननानै गोख्रोङै दाबि खालामदों बिथांमोनहा। बेनि अनगायैबो चिरां जिल्लायाव सा 172 आरो क'क्राझाराव सा 317 गावबुराफोरखौ थिसननो थाखाय आसाम सोरखारा नटिफिकेसन होदोंमोन, नाथाय बिटिसि सोरखारा दासिमबो गावबुराखौ थिसननो हायाखै होननानै फोरमायथिदों। लोगोसे क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव थाबैनो गावबुराफोरखौ अरायथा साख्रियाव थिसननो थाखाय दाबि खालामो। लोगोसे बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायावबो लांदां जानानै थानाय गावबुरानि मासिखौ सुफुंनो थाखाय दाबि दैखाङो बिथांमोनहा। फोरमायथिबावदोंदि गावबुराफोरखौ बिटिसिआव अरायथा साख्रियाव थिसननांगौनि दाबिजों थांनाय 16 मार्चआवबो सोमावसारनाय हाबाफारिबो लादोंमोन, लोगोसे गोसोखां बिलाइबो गथायदोंमोन, नाथाय दिनैसिमबो बेनि सायाव बिटिसि सोरखारा जेबो राहा लायाखै। नाथाय थाबैनो बेनि सायाव बिटिसि सोरखारा राहा लायाबा दुलाराय बिटिएडि गावबुरा आफादा बेनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनो गोनां जागोन होननानै बुंथियो। बिटिआर ओनसोलाव गावबुराफोरनो अरायथा थिसनथाइ होनायनि अनगायैबो जायफोर हाग्रा ओनसोलाव 25 बोसोरनिफ्रायनो थाबोदों आरो जायफोर खास हायाव खमैबो 50 बोसोरनिफ्रायनो थाबोदों बिथांमोननोबो हानि पाट्टा होनो थाखाय दाबि दैखाङो बिथांमोनहा। आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारदों। नटिफिकेसननि गेजेरजों आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिलनि सिङाव थानाय गासैबो हेड अफ द इन्स्टिटिउसनफोरनिसिम मिथिहोहरदों दि दिनैनिफ्राय अदेबानि 18 मे 2022 मायथाइनिफ्राय 21 मे 2022 मायथाइनि गेजेराव जानो गोनां एचएस फार्स्ट इयारनि आनजादखौ दोनथ'नाय जाबाय। गोदान बिथोन फोसावजासिम एचएस फार्स्ट इयारनि आनजादखौ दोनथ'नाय जागोन। बेनि अनगायैबो डिमा हासाव जिल्लायाव दिनैनिफ्राय 1 जुन 2022 सिमनि गेजेराव जानो गोनां गासैबो आनजादखौनो गोदान बिथोन फोसावजासिम दोनथ'नाय जाबाय। बोथोर गाज्रि जानायनि थाखायनो बे थांखिखौ फोसावदों। दासान्दि जुब जुब हाबाय थानाय अखाजों गोबां जायगाफोरावनो लोमसावनायजों लोगोसे लामा दालां बायदिफोरा खहा जादों। गुबैयै डिमा हासाव जिल्लायाव गोबां गाज्रि थासारि जादों। दैबानानि थाखाय रेलवे स्टेशनफोरा लोमसावदों, हा गिसिगादों, जायजों थांलाय फैलाय हान्थामेलानि राहा गैयै जादों आरो बेबायदिनो मिथिंगायारि फोजोबस्रांनि थाखाय गोबां खहा जादों। बेफोरनि थाखायनो आनजादखौ दोनथ'नो थाखाय आसाम हायार सेकेन्डारि इडुकेसन काउन्सिला थांखि फोसावदों। गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै फिन गोमाहैनाय जाथाय। जोंनि रायजोआव खामानि गैयैनि थाखाय गोबां सुबुंफोरानो नखरखौ फोथांनो थाखाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थाङो, नाथाय गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनानै गोबां सुबुंफोरानो गोमाहोलांनाय जाथायाबो गोदान नंलिया। फिन फिलिप बसुमतारी मुंनि सासे सेंग्राया गोमादों। चिरां जिल्ला दादगिरि हाथिसार ओनसोलनि 2 नं खाग्राबारिनि सबिराम बसुमतारीनि असे फिसाज्ला फिलिप बसुमतारीया गोमानानै दङ। नखरनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला फिलिप बसुमतारीया प्रनय नार्जारी आरो मिथिंगा नार्जारीजों लोगोआव मुम्बाइ फारसे खामानि मावनो थाखाय थांनाय 14 अक्ट'आव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय 16 अक्ट'निफ्राय इजापुर रेलवे स्टेशननिफ्रायनो गोमादों फिलिप बसुमतारीया। बिथांजों थांफानाय लोगोफ्रा मुम्बाइआव सौहैनायनि उनाव फिलिप बसुमतारीखौ लोगो मोनैलाय नखरनि सुबुंफोरनो गोमानायनि सोमोन्दै खौरां हरदों। जाथायखौ खौरां मोननायनि उनाव नखरनि सुबुंफोरा जोबोद दुखुआव दङ। फिलिप बसुमतारीया बिसिजों लोगोसे सासे फिसाबो दं, बेनिखायनो सोरबाफोर बिथांखौ नुसनबायोबा नखरनि सुबुंनो खौरां हरनो थाखाय खावलायदों। जानबुं नाम्बारा 9678515662। खेबसे बुंबावनि 9678515662। रौता भालुकमारि एसार थाव डिपुआव पेट्रल आरो डिजेलनि मुङाव रायजो राजानि मेगनाव हाद्रि सारदों। रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला रौता भालुकमारि एसार थाव डिपुआव थाव सोनायजों गारिफ्रा गाज्रि जाबाय थानायखौ लानानै थावखौ गारिनिफ्राय दिहुननानै बथलाव सोनानै नायदोंमोन, जेराव फ्राय 60% दै आरो 40%आल' थाव होनानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो रौता भालुकमारि एसार थाव डिपुआव पेट्रल आरो डिजेलाव गेदेर थगायनाय सोलिनायखौ सिगां खौरां मोनदोंमोनब्लाबो फोरमान गैयैनि थाखाय हमनो हायाखैमोन, नाथाय दा गारि गाज्रि जाबाय थानायलाय गारिनिफ्राय थावखौ दिहुननानै नायनायाव गासै जाथायानो सोराङाव फैदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे जायनाखि बे डिपुआव गोलाव समनिफ्रायनो बेबायदि थगायनाया जाबोबाय थादोंमोन, बेनिखायनो मनिराम दैमारि मुंनि फालांगिरिनि थाव डिपुनि लाइसेन्सखौ दाननानै होनो थाखाय आरो थाव डिपुखौ बन्द खालामनानै होनो थाखाय रायजो राजाफ्रा प्रशासननिसिम दाबि दैखांदों।
गुवाहाटीनि बरबारि बाथौ मन्दिर पादआव होस्रांजानाय दुखुथिया बर' सुबुंफोरनो रिया ब्रह्म बिथाङा 10,000 आरो बिथांनि फिसाय मनरन्जन ब्रह्मआ 1 लाख रां अनसुंथाइ होबाय। होस्रांजानाय बर' सुबुंफोरा महरगिरिफोर आरो दैदेनगिरिफोर गुबैयै प्रमद बर' बिथांनिसिम मदद बिहरदोंमोन। बे लेखायैनो रिया ब्रह्म बिथाङा गाव नुजाथि हैनो हायाखैबाबो 10,000 अनसुंथाइखौ होबाय आरो बिथांनिनो अनजालु फिसाय मनरन्जन ब्रह्मआ नुजाथि हैनानै 1 लाख रां अनसुंथाइ होबाय। बिथांमोननि अनगायैबो गेमस्रि दैमारियाबो नुजाथि हैदों। सरासनस्रा सुबुंफोरा जानाय लोंनायनिल' राहा खालामनानै होनो हागोन, नाथाय बे समाव होस्रांजानाय बर' सुबुंफोरनो हा आरो न'नि गोनांथि, बेनिखायनो सोरखारा जाहाथे बिथांमोननो मदद होयो आरो बिथांमोननो थानो थाखाय हा आरो न' होयो, बेनि थाखाय आसा खालामो होननानै बुंथियो बिथाङा। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा जेबो नटिस हरालासे गुवाहाटीनि बरबारि बाथौ मन्दिर पाटनिफ्राय 200नि गोबां नखरफोरखौ होखारदों, जेराव गं 27 बर' नखरफोरा होखारजानो गोनां जादों। होस्रांजानाय सुबुंफोरा थानाय, गाननाय जोमनाय, जानाय लोंनाय फारफ्रोमबो बिथिंनिफ्रायनो जेंनायाव गोग्लैनानै दङ आरो बिथांमोननो दा सोरखारनि मददनि गोनांथि। बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव गोबां लांदां मासि दङ। बेराफारसेथिं टेट उथ्रिसारनाय लाइमोनफोराबो गोबां दं, नाथाय सोरखारनि फारसेनिफ्राय थिसननाय गैया। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि आसामनि फरायसालिफ्राव दा आसाम सोरखारनि गुन उत्सब जागासिनो दङ। बर' बिजोंनि फरायसालिफ्राव गुन उत्सबनि थाखाय इभालुएसन खालामनाया जागासिनो दं, जेरै इनफ्रास्ट्राक्चार, केम्पास, टिचिं, फरायसाफोरनि पारफरमेन्सनि एक्टिभिटिसनि सायाव इभालुएसन खालामनाया जागासिनो दं। नाथाय नायगिदिंनायनिफ्राय मोनबाय 1,000निबो गोबां बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोराव बबेयावबा फोरोंगिरि सासेबो गैया आरो बबेयावबा सासेल' दं। बेबायदियाव गुन गोनां सोलोंथाइ होनो हाया, मानोना सासे फोरोंगिरिया थाखो 1निफ्राय थाखो 5सिम गासै 25 आयदाखौ 5 घन्टानि गेजेरावनो फोरोंथाइ होनो हाया होननानै बुंथियो बिथां दिपेन बर'आ। लोगोसे आसाम सोरखारा जि गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खोथा होबोबाय थादों, बेबायदि थासारियाव आसाम सोरखारनि गुन गोनां सोलोंथाइ होनायनि थांखिया फेलें जागोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। बेनिखायनो जाहाथे टेट उथ्रिसारनाय लाइमोनफोरखौ गुदि फरायसालिफोराव थिसनो, बेनि थाखाय आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारनिसिम दाबि दैखाङो बिथां दिपेन बर'आ। बेनि अनगायैबो फरायसा आफादा मोनसे थांखि लादों। बेनि सायाव दिपेन बर' बिथाङा फोरमायथिदों दि जायनाखि 55 बोसोरनिफ्रायनो एबसुआ खामानि मावबोगासिनो दङ आरो जायफोर बिथांमोनहा एबसुनि जानानै खामानि मावबोदोंमोन, बिथांमोननि थाखाय एक्स एबसु वेलफेयार ट्रास्ट दानो नागिरदों। बेनि गेजेरजों बारग' एबसुनि मावथि आरो बिबानगिरि बिथांमोननि देहा सावस्रि फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ होनाय जागोन आरो बिथांमोननि फिसाफोरनो मोजां सोलोंथाइ होनो थाखायबो रांनि अनसुंथाइ होनाय जागोन। गुदि फरायसालिफोराव गोबां मासि लांदां जानानै दङ। बेराफारसेथिं एलपि, इउपि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा थिसननांगौनि थाखाय दाबि दैखांगासिनो। बे खेबाव एलपि, इउपि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरा बिटिआरनि गुदि फरायसालिफोराव थिसननांगौनि थाखाय गुबुन रोखोमै दाबि दैखांदों। बे खेबाव फेसबुकनि गेजेरजों दाबि दैखांदों लाइमोनफोरा। प्रमद बर' बिथांनि फेसबुक पेजआव आपल'ड खालामनाय मोनफ्रोमबो पस्टआवनो #स्टेन्ड फर टेट क्वालिफाइड केन्डिडेट्स अफ बिटिआर लिरहरनानै कमेन्ट बक्सआव बुंफब होदों। आसाम आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव जेरैबायदि टेट उथ्रिसारनाय बिजाथिफोरनो थिसनथाइ होदों, बेबायदिनो बिटिआरआवबो थिसनथाइ होनो दाबि दैखांदों बिजाथिफोरा। गावनि जोनोम सान फालिनानै न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो लामानि जाब्रबथाय जानानै सासे लाइमोननि जिउ खहा। मुङा तुलिना नार्जारी। क'क्राझार जिल्लानि जेडि रड तिनालियाव लामानि जाब्रबथायजों जायगायावनो जिउ खोमानो गोनां जादों तुलिना नार्जारीया। रिपर्टनि बायदिब्ला जोनोम सान फालिखांनायनि उनाव तुलिना नार्जारीया सासे सेंग्राजों बाइकजों फैबाय थादोंमोन। बेयावनो बाइकखौ सामलायनो हायियाव लामायाव जाब्रबथाय जादों, जायजों तुलिना नार्जारीया जायगायावनो जिउ खहा जादों आरो सेंग्राया गाज्रियैनो जोखोम जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला तुलिना नार्जारीया क'क्राझार बिसमुरिनि बासबारि बद्रानपुर भिसिडिसिनि एक्स चेयारमेन कमल सिंह नार्जारीनि फिसाजोमोन। बिथाङा शर्ट भिडिअ' आरो माखासे एलबामफोरबो दिहुनोमोन। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।